आन्दायबायनानैसो मोनजागोन नामाब्रा आयो दाबोखायनो दं नोङो आयु मा दं दानो बेबायदि बावलाबायनायब्रालाय हथादों आंथ' गोबोरखि जानानै थाला सोरनि न' लुन्दोंलै माबानानै माबाखादोंना माबाखानायसो आङो बेखौ माबानानै न' फैनानै एथ' दुगा जादोंब्रालाय नारखो बुदा दिनैसो मोनबाय गुरब्ला खावब्ला नुजा फैदोंलै नोङो दिल्ली बम्बाइआव हिनजाव लाङै फाननानै जाहैग्रा नोङो दाख्लैबाथाय टिभिआव नुदों आं नोंखौ ट्रेन स्टेसनाव बोखायजानाय आरो दिनै नों जोंनि न'आव फैनानै बेबायदि मा खालायखादों नोंलाय होनबा नुदों नोङो मा पेपाराव नुदों मानसिफ्रा बुंसोगारदों दाला होननानै नोंखौ माला पेपार फरायफैखो नोंलाय माला पेपार फरायफैखो पेपारखौनो उल्थाजों फरायनो नोङो कलासफोरखौ आखाद होदा गोबोरखि जाग्रा जाला बिदि लोगो नांगौ मिथिबाय आं हिनजावखौ माबा बाथ्रा देबाय दा मिथिबाय मा खालामबाय फैदों मोजाङै फैदों बेबायदि गरम गरम खोथा बुंफैनाङालै मोजाङै रायलाय आरो मोजाङै थां मोजाङै रायलायनांगौ आखल आखुखौ मिथिजोबखागौ आं बिनिखौ मालानिफ्राय मिथिखो नोंलाय जिरायना थाथ' आं साफुना लायग्रोनि बुजियाखै दै बुजियाखै बै माखौनो सालाया गोबोरखि जाग्रा सालाया फाथो सिना थांना थाग्रा थंखौ जोदानानै सिफायजोबगोन बिनि आथिंखौ बुरबक दै सालाखौ बे हेलमेटजोंनो बे हिनजावखौ लफायगोन आङो जिरायदो अनजालि जिराय मोजाङै रायलायनांगौ ना आङो नोंखौ खथ' मोजां मोनो जि खस्थ' खालामबोबाय एथ' गोसो थोबोबाय आं नोंखौ ओंखामखौ बायदि मोजां मोनो सना अनजालि नों मानि हथात मानि गोसोथोनायखौ मानो बदलायनो नागिरनांगौ जाखो नोङो आङो नोंनि जुनैनो मटर साइकेल बायबाय आरो हाबो बायबाय आरो माबाखौ मटर गिदिरखौ साखा खब्रैखौ बायनो नागिरबावदों नों मानो ससेयावनो बिदि फोथायथिसो मावनो नागिर आं बेबादिब्ला बोरै आंनि माबाया बोरै गोरबोआ सहायनांगौ जाखो नों सफैदों दासिमनो खोथा बुंबायमोन फस्थायगोन नों जाम्बि फस्थायगोन बे मोजां नङा गोग्लैदोगा माबा बेमार दंनो बिस्रा बंसा मोजां नंखाया आंथ' दंखौ नुखाखै नोङो गासिबो बिनि आथिंफ्राथ' थमसा बायजोबखायो दाख्लै सासे मानसिखौ बुनानै दोखो बुनानै थैला लाबिला खालामगोन आं बेथ' आंखौ बुंसो खदालाय सालाखौ बिखाखौ खदाल होसानलां अनजालि जायखिया जेखि जादोला आङो नोंखौ दिनै लांनो नागिरबाय नोङो आंजों माबा आङो मटर साइकेलबो लाबोखादों मटर साइकेलजों थांगोन माबा कुथा सोरखौ लांनो सानदों सोरखौ मा खालाय सानदों बेबायदि जेराव फैनानै बेबायदि मा हलिसो बिदि नोङो मा बलक जाबायखो मा खदाल लाबायखो नोङो हाल मावनानै जाग्राखाय एकदम खदाल नाय माबा दाङो नामा नोङो मा दाङासो बाहाया बेखौ दुब्लियावसो देगोनबो नामा बे बहा हाबाया बहा बायबाया बहाय मा मावनानै जानो रोंदों नोङो बाइक बायाखैब्ला बे मानो थाखा आंनावलाय बे बाइक बियो मटर साइकेल सालायनायाव गानग्रा जेबो थक सिखा मानसिखासो दुगा बारा बुंफैनो हागौ नोङो बेखौ बुंखायना लाबा नोंलाय बेखौ साबा बुंनो नांथावा हाजोआव फैसा दं आंनाव फाग्ला फैसा दं आंनाव बेखौ नोंलाय गुरबाव मा थांगोन नोङो गांला गांथाम फैसा दं आंनाव बायखाजोब्बाय होनबाय आङो लेक्सार मारिनानै दुगा बारा जाफैदों नङा होमबा नोङो खदालजों साजा गैया गुरबाव खुनु बिश्वास गैया नालाय बियो मानसिखौनो जाग्रा बायदिसो नुबाय आं मानसि जाग्रासो नुबाय आरो बे जायगा बायखालांबा ओंखारलाङाबा मुस्किलसो दङ नोङो आरो मानसिनि बेवहाय टेम्पार दुगा बारा लेक्सार होफैनो हादों बादि मोनदों बियो सैबो बेबहार खालायग्रा मानसियानोसो बेनो नामा बियो गथ'आ मानसिखौनो जागासिनो बार'लाय खुनु बिश्वास गैया नोङो खुनु संसद जायाखै मानसियालाय दाथ' नुखाबाय आं मोजां मावसो नोङो लाबायदो बिसिबां लाबायदो आं नाङा जावखाथारसै दङ सैमाखौ भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांनिसिम आंनिफ्राय रोजा रोजा साबायखर थाबाय नोंथाङा आरो बेबायदि फानि भिडिअ नायबावनो गोसोब्ला आंनि बे मिस्टार फेशन चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायनि थाखाय नोंथांखौ खावलायबाय लोगोसे नोंथाङा भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामनायनि थाखाय आंनिफ्राय नोंथांनिसिम गुरै खावलायनाय थाबाय गोजोन्थों